morning everyone. Ini yang rongnya tanggasnya dong. Tangan trend singo dong. Rongnya yang jadi YouTuber perni meet dong. Be YouTuber meet sawang gini tanggasnya dong. Ini be YouTuber meet ni gemu tang beza katung pun airong dina somdina. Program ko nangkang menekatalang menazaga. Nangkang menan yang mulai nekar menanga. Tiba-tiba dia mau jaga lang din. Ta agrongnya station मोनफैबाय. दायो मिलन हटेल आरो रेस्टुरेन्टआव थांगासिनो. दायो आं फाइनालि मोनफैबाय. दिल्लीयाव थाना गामसा गाननानै रिएक्सन खालामना फैदों मानसिफोरनि मेथाइ रोजाबनायनि कन्डिसन दंब्लाथाय रोजाबलाबायगोन आं Subscriber 1200 बेसेबां 206 खोमा डिस्ट्रिक्टआ बाक्सा 6000 743 142 medal boleh besi mau bebek ayo baru berat-berat mari jabai बेनो जेनेबा जोंनिथिं बुंनांगौ ट्रेनजों फैबाय बयबो ट्रेनजों फैदों बाव लैगोर फैदों गासिबो गोसो गुदुं जानानै आं सानो मोजाङैनो जालांगोन दिनैनिया पुरा साक्सेस जायो जों बयबो फैलायोब्लासो इउनिटिखौ जों मोनगोन दा बिथाङा बर'आ मोगथाङाव नुफेराखै दिनै इउटुबनि दारै जोङो लोगो मोनलायनो हाबाय बेखौसो जोङो मिटाप होनो दा बेखौसो जोङो जयै लोगो मोनगोन दा थिग बेबायदिनो आरो माथो होनबावनो आं दा जेबो बुंथ'ला डेभेलपआ फैगोन राइट बेबायदि आरो दे हामबायसैखौ दे थेंक इउ नुबाय थायो subscriber मा तो बिथांमोनखौ जों इनभाइटेड खालामदोंमोन आरो बेवहाय जेसेबांखिनि नुजाथिफैनो हादों बिथांमोनखौ थेंक इउ जासिनाय थाबाय नोंथांमोनखौ मोनसे रिक्वेस्ट खालामनो सानदों जेसेबांखिनि इउटिउबार्स बेयाव सफैना दंफैयो बिथांमोना गेप खालामालासिनो सिजोनै गेलेलां जाहाथे जों डिसिप्लिनै थानो हायो प्रग्रामखौ सालायलांनो हायो बेनिखायनो आं गुरैयै नोंथांमोनखौ content does not affect your friends means your YouTuber friends democracy rights and content YouTubers everybody likes to make video there's no there's content dong बेवहाय so बेखौ जों मोनसे खोथा लानानै सावरायगोन बेखौ next hour जों सावरायगोन so उनावहाय आङो मोनसे स्पिच होनानै फोजोबगोन बर' YouTuber मिटिं स्पिच होनानै बेखौ आङो फोजोबनाय जागोन थेंक इउ स माच बे दिनैनि कन्टेन्ट नोंथांमोना नुजाथिफैनायनि थाखाय गोबां गोसोफोरखौ जों गोजोननाय थाबाय गोबां सुबुंफोर लोगोफोर फैगासिनो जोंनि फिसा फिलौ जेसेबां बेयाव गेदेर उन्दैनि बाथ्रा गैया गेमसे दैमारिया फैगासिनो दानि बावसो फन खालामदोंमोन स बेनिखायनो आङो काइन्डलि रिक्वेस्ट खालामो नोंथांमोना सिरियलै थांबानो जाबाय आं
जोबोद गोजोननाय मोनदोंना आंनिया माइकेल दैमारि आइकार लानायफ्रा प्लिज अननानै जिरायदो टाइमनि सिदा बेयाव दङ ओमफ्राय जों होंगो दोंगो मोनदों आरोना आं बेखौनो रिक्वेस्ट खालामो खायसे सुबुंफोरखौ प्लिज टाइमनि जिरायना दं YouTube बानायदों लाइन जाबावलायनांबायलै सिबाय टिकेट लानो थाखाय बिथांखौबो जों बे नैबे जौसांसिम फैनो थाखाय खावलायनाय जायो जाहाथे बिथाङाबो गावनि जे सानस्रि बेखौ फोरमायनानै होनो हायो जोंनि बे दिनैनि बड' इउटुबार मिटनि जे थांखि मोनसे खौसेथि बेखौ जाफुंसार होनायाव बिथांनिबो माखासे बोर मोनो आशीर्बाद मोनो आरो बिथांनि माखासे बिबुंथि मोनो देरहासार इस्लारिखौबो आङो बेयाव फैदोंब्ला बिथांखौबो हांख्रायना हरनाय थायो दसे समनि उनावहायनो जों प्रग्रामखौ जागायलांनोसै दसे रेस्ट लानानै माखासे जोंनि इउटुबार लोगोफोरा एटेन्ड जाबावगासिनो दं दसे थानानै बिनाव जों जागायनोसै नंगौना नङा दसे एसे नेबावनि लास्टआव खेबसे बुंबावनि जय बड' इउटुबारनि जय बड' इउटुबारनि जय बड' इउटुबारनि जोङो नोंथांखौ नांगौ थैंक यू सो मच मेहरबानी अन्नानै जिरायदो आरो लोगोसे जोंहा गेंस्रि आरो लोगोसे गोबां आलासि फैगासिनो दं आरो बेवहाय जेसेबांखिनि सिट मोनाखै जिरायनो मोनाखै आं निमाहा बिनाय जायो जिरायनो एसेबो हाबावगोन हानायालाय नोंथांमोना दुखु मोनदों नामा खावलायनाय जाबाय मावनायनि सायाव समाजारि बिथिंनि सायाव गोबां रावारि जौगानायनि सायाव नाथाय बेयाव माखासे नियमफोर नोंथांमोनाबो एसे फल' खालामनांगोन गासै मेसेज आरो गासै जाथायानो जोंनि थाखाय निउस माखासे समाव बे समाजा बाथ्राफोरखौ जादों नोंथांमोना सिस्टेमेटिक राव एबा खौरां बाहायनानै नोंथांमोना जाहाथे बेखौ नोंथांमोननि गेजेरनि गेजेरजों नोंथांमोना जाहाथे बाहायो नोंथांमोना बेखौबो नोजोर होनांगोन गोबां समाव आजिखालि माखासे खौरांफ्राबो समाजनि बेरेखे थाङो जेब्ला जार्नालिज्मआव आं बुंदोंमोन बे समाजा खहा जाथावनाव बाथ्राफोरखौ एबा खौरांफोरखौ जोङो गोबां समाव जों फोसावनो नाङा थिग बेबायदिनो नोंथांमोनाबो इउटुबारनि गेजेरजों जाय मेसेज एबा जाय बाथ्राया जोंनि रायजोनि गेजेराव सुबुंफोरनि गेजेराव मोनसे कनफिउजन लाबोगोन बेफोरखौ नोंथांमोनाबो समाय लायै समाय खाबु लानानै बाहायनांगोन नङाब्ला मा जायो गोबां गुबुन गुबुन जायगायाव खौरांगिरिनि थायो नोंथांमोननि थायो मालाबा नोंथांमोननि केसबो हेगाबो जानो जायो नङा होमबा नाथाय समाजनि फारसे खैफोद गोनां थासारिफ्रा जोंनि गेजेराव जाबाय थानो हाया नोंथांमोना बेखौबो जों सांग्रांथि महरै नोंथांमोना इउटुबार नोंथांमोना प्रेजेन्ट होनो हागोन बेफोर गासै बाथ्राफोरखौ दिनैनि समाव नोंथांमोना गासैबो मिथिखायो बबेबा मोनसे भिडिअनि गेजेरजों जाय इनफरमेसना
जोंनि समाजनो मोजां फिथाइ थायहोगोन जोंनि इयुन लाइमोनफोरनो मोजां मेसेज होगोन बेखौ जेब्ला नोंथांमोना गोसो हो नोंथांमोननि बेस्ट पारफरमेन्स खालामनाय नोंथांमोननि बेस्ट भिडिअ कालेक्सन खालामनाय नोंथांमोननि जायगा जायगा जाय जिनिसा एक्सपर्ट जायाखै जोंनि टुरिज्म सेक्टराव जोंनि बायदि बायदि आयदानि सायाव नोंथांमोना बेफोर जायगायाव थांनानै बेफोर टुरिज्म सेक्टरनि सायाव नोंथांमोना जुदि एक्सप्ल'रेसन खालामोबा समाजा नोंथांमोननि गेजेरजों नुनो मोनगोन गोबां समाव जों नुनो मोनो बर'नि आउटलेटआ गुबुन गुबुन हादराव थांनानै नङा होमबा माखासे थासारिफोरखौ जों फोरमायो बेबायदिनो आं आसा खालामो नोंथांमोना फैगौ समाव जोंनि ओनसोलनि राव जौगानाय हारिमु जौगानाय जोंनि थुनलाइ जौगानाय फारसेबो नोंथांमोना इउटुबनि गेजेरजों नोंथांमोना बाहागो लागोन जोंनि आसामाव दासिम गवालपारा जिल्लानि सासे मुस्ताफिजुर रहमान होननाय नङा होमबा बेखौ मिथिखायो बिथाङा सासे जाखांफु इउटुबार आरो बिथाङा गोबां रोखोमनि भिडिअ दिहुनो सिनेमाबो दिहुनो बांला रावजों असमिया रावजों नङा होमबा जायनि थाखाय बिथांनि भिउवार्सआ ओरैबायदि रेट नङा होमबा आसामनि गेजेराव बा नर्थ इस्टनि गेजेराव बिथाङा गावहानो हारसिङै 6-7 सिकिउरिटि लानानै बेरायो होमबा बेनि रां खामायनाया जोबोद माने बुरजा जोंनि नोजोराव जों बेबायदि जानांगोन आरो जों मालाबा नुयो आमेरिका अस्ट्रेलियाफोरनि जायनाखि इउटुबारफोर गोबां धोनि बिसोरो स्पेसियेलि जोंना हिन्जावसाफोरनि बाथ्राया बुंगोन जोंनि बर' इउटुबार मिथियो बे भिडिअआवहाय सौफैनायनि थाखाय बे फार्स्ट टाइम आरो जोंहा गोरबो खुंगुर बिथांखौबो गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय खावलायनाय जाबाय आरो लोगोसे जोंहा एन्टारटेनमेन्ट हल बयखौबो बरायगोन दै जोंनियाखौ अननानै आर'नाइजों बरायनोसै एबार गासिबो आर'नाइ गाननो जोबगोन नालाय बेनि थाखायनो जोङो गोसो गोरबोजों जानानै जे जेनियाखौ फार्स्ट बरायबाय बेवहाय जों गासिबो लानायनि सिगां नङा होमबा स' थेंक इउ स' माच जेनिया जे नोंसोर मोनसे रेसपन्सिबिलिटि लानानै बयखौबो आर'नाइ बरायनो नागिरदों स' जय बर' हारिनि जय बर' हारिनि जय बर' इउटुबारनि स' बिजों सासे लोगो दं दा बिनानाव बेखौबो गांसे आर'नाइजों बरायनि खावसे खावसे दायो आर'नाइया माने बयबो नोंथांमोनखौ आङो बुंगोन एबार बयबो रेडि जादों बयखौबो आर'नाइ गानहोनाय जासिगोन दै रेडि ना अके लेट्स डु इट जाजोब्बाय आरोबाव एसे हाबावनांगौमोन होननानै सानदोंमोन आङो आरो माखासेया बाहेरायावबो दङ ना जोंखौ आर'नाइ होबाय आरो लोगोसे जिहेतु जोंनि प्रकाश बिथांखौ जोङो आर'नाइजों बिराद फानि जासिगोन माथो गिबियावनो बयखौबो बेवहाय नुजाथिफैनो हानाय बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ बावहरग्रोबाय ओमफ्राय बिराद गोजोनदों आरोना नोंथांमोनखौ बयखौबो लोगो मोननानै आरो लोगोसे जोंहा दायो जिहेतु इन्ट्रडाक्सन लालायलायगोन बयजोंबो गावजों गाव ना जों जेनेबा सोरबा सोरखौबा सिनायबो जानो हागौ सिनायाबो जानो हागौ बेखायनो बेटार जोङो माइकखौ लानानै दा जोङो इन्ट्रडाक्सन जिहेतु मोनसे माबा लादों स' बेखौहाय जोङो जागायजेननोसै प्रकाश बिथाङा दा जोंनि आलासिखौ बिदाय होदों नालाय स' बिथाङा मोनफैग्रोथोंसै बिनि उनावहाय जोङो आं नोंथांमोनखौ खावलायो जे गावनि मुंजों लोगोसे गावनि चेनेलनि मुं आरो लोगोसे गावनि जायगा बबेनिफ्राय फैदों आरो नोंथाङा इउटुबावहाय ब्लगिं खालामो ना रकस्टार ना माने बायदि बायदि कन्टेन्ट जा कन्टेन्ट
भिडिअ बानायो बेखौ खोन्थाना लानो थाखाय आङो खावलायनाय थाबाय नोंथांमोननिसिम ইউটিউবার হবলৈ বিচাৰে আৰু হিতে মানে নাজানে যে ইউটিউবার আমি কেনেকুৱা ধৰণে হ'ব তাৰ কাৰণে ইনস্পায়াৰ এটা দিবলৈ কাৰণে বা ইনস্পায়াৰ এটা দিবৰ কাৰণে আমি সেই প্ৰগ্ৰামটো টুগেদাৰ কৰিছে তাৰপিছত আমি যিমানখিনি এতিয়া আমি বড়ো ইউটিউবাৰ বহুত আছে কিন্তু আমি মানে একজুট নহয় তাৰ কাৰণে আমি কি হয় কন্ট্ৰভাৰ্সি এটা ক্ৰিয়েট হৈ যায় যে ইউটিউবাৰ আৰু ইউটিউবাৰ কিবা বেয়াকৈ গালি দিয়ে কিবা এক্সপ'জ কৰা হয় তেনেহ'লে আমি যদি আমি কাৰ্য কৰিব বিচাৰে তেতিয়াহ'লে আমি বিশেষৰে আমি নিজে ক্ৰিয়েটৰ হয় বা আমি ৰিপৰ্টাৰ হয় বা মিডিয়া কি হয় কাৰ্য হৈ যায় তাৰ কাৰণে আমি সেই মিটআপটো ল'বলৈ বিচাৰিছে মানে লৈছে তাৰ কাৰণে যাতে আমি যিমানখিনি মানুহ আছে বা যিমানখিনি ইউটিউবাৰ আছে তেখেতবিলাক আমি গেট টুগেদাৰ হৈ কিনি আমাৰ যি শান্তি তাকে আৰু তাৰপিছত ট্ৰান্সলেশ্যন হৈ কিনি ফেচ টু ফেচ মিটিং হৈ কিনি যে আমি সেই আমাৰ যিখিনি ছ'চিয়েল ডেভেলপমেণ্ট আৰু এনভাইৰনমেণ্ট ডেভেলপমেণ্ট ছ'চাইটি ডেভেলপমেণ্টৰ কাৰণে আমি কাম কৰিব যাওঁ আৰু পাৰে আৰু তাৰপিছত আমাৰ এণ্টাৰটেইনমেণ্ট যিমানখিনি কৰিব পাৰে সেইটো কৰি যিমানখিনি প্ৰফাইল আছে ইউটিউবাৰবিলাকৰ বহুত প্ৰফাইল থাকে তাৰ কাৰণে ইউটিউবাৰৰ যি প্ৰফাইল আছে সেই ইউটিউবাৰৰ প্ৰফাইল লৈ কিনে আমি কাম কৰিবলৈ পাৰে সেইটোক লৈ কিনে আমি সেইটো বড়ো ইউটিউবাৰটো লোৱা হৈছে যাতে আমি ষ্টক কণ্ট্ৰভাৰ্চি আপোনালোকে দেখিছে চাগে যে ষ্টক কণ্ট্ৰভাৰ্চি ইয়াত লিখা আছে এই ষ্টক কণ্ট্ৰভাৰ্চি মেইন মানে যে আমি যিমানখিনি ইউটিউবাৰ আছে যে আমি ইয়াৰ কাজিয়া হ'ব নালাগে আমি ইউনিটি হৈ কিনি আগুৱাই যাব লাগে কাম কৰি যাব লাগে এইটো ক'ব এতিয়া আমাৰ এইটো বাইদেৱে এতিয়া মানে কি ক'ব এতিয়া বড়ো ভাষাত ক'ব পাৰে না অসমীয়াত ক'ব আৰু নহয় আপুনি আপোনাৰ ইউটিউব চেনেলটোৰ নাম কি মোৰ ইউটিউব চেনেলটো BM Setup চেনেল আৰু তাৰপিছত প্ৰকাশ নাৰ্জাৰী ইউটিউব চেনেল এটা আছে BM Setup চেনেলটো 2,49,000 ছাবস্ক্ৰাইবাৰ আছে মোৰ আৰু প্ৰকাশ নাৰ্জাৰী 91,600 সামথিং আছে তাৰপিছত মোৰ এতিয়া আছে পকেট চেনেল আছে এইটো টাইমছ অফ বড়োলেণ্ড TOB বুলি কয় চেনেল আছে মোৰ লাইফষ্টাইল ব্লগিং এইবিলাক আপলোড কৰা হয় আৰু এটা মোৰ আছে প্ৰডাকশ্যন হাউচ যিহেতু ফিল্ম ইণ্ডাষ্ট্ৰীৰ তেনেকুৱা জিডি প্ৰডাকশ্যন এটা চেনেল আছে সেইটো বৰ্তমান 161+ তেনেকুৱা ছাবস্ক্ৰাইবাৰ আছে মই একদম একজেক্টলি ক'ব নোৱাৰোঁ আৰু মোৰ যিহেতু গেম ষ্টুডিঅ মাৰি সেইটো 275 লাখ তেনেকুৱা ছাবস্ক্ৰাইবাৰ আছে আৰু এটা আছে মই অসমীয়াটো বনাওঁ গেম ষ্ট্ৰীজ ব্লগ বুলি সেইটো বৰ্তমান মই জাষ্ট ষ্টাৰ্টে কৰিছোঁ তাতে মানে কণ্টিনিউৱাছলি ব্লগ ভিডিঅ' দিয়া নহয় বাৰু তাতেও মানে এইটো আজিৰ আমাৰ ইউটিউবাৰ্ছ বড়ো ইউটিউবাৰ্ছ মিট আপটো কিয় কৰা হৈছে আমিতো ইউটিউবত কাম কৰা 2 বছৰ 3 বছৰে হ'ল কিন্তু এবাৰো আমি মিট আপ নাই লোৱা মানে গেট টুগেদাৰ নাই হোৱা যিহেতু আমি গোটেই মানে বড়ো মাত্ৰ নহয় যেনিবা যিমানখিনি আমাৰ অসমত যিমানখিনি ইউটিউবাৰ্ছ আছে সিহঁতৰ আমি মিট আপখিনি বহুত দেখা পাওঁ বহুত মিল ঝুল তেনেকুৱা দেখা পাওঁ সেইকাৰণে আমিও এটা ডিছকাছ কৰি কিনে মানে সেইটো এটা মিটিং মানে গেট টুগেদাৰ টাইপ এটা কৰিলোঁ আৰু খুবেই ভাল লাগিছে বহুতজন মানে ইউটিউবাৰ্ছক লগ পাইছোঁ আৰু এতিয়া আমাৰ জাষ্ট ষ্টাৰ্টহে হৈছে প্ৰগ্ৰামটো আৰু এতিয়া আমি ইণ্ট্ৰডাকশ্যনটো ল'মেই বাৰু আৰু কিছুমানক চিনিও পাওঁ কিছুমানক চিনিও নাপাওঁ কিন্তু খুব ভাল লাগিছে চবেই যে আমাক এইটো প্ৰগ্ৰামটো মানে সফলতা দিব বিচাৰিছে সেইকাৰণে বহুত ভাল লাগিছে আৰু লগতে আপোনালোকক বহুত ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিব বিচাৰিছোঁ आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो आंनि चेनेलनि मुङानो जाबाय माइनाव नार्जारी मुसाहारि ओमफ्राय आंनि गामिनि मुङा संनाय ओमफ्राय आं दा एसे कमेडिबो लाफानो नागिरदों आरो आंनि ब्लगाव नोंथांमोना बयबो नायबानो जाबाय नोंथांमोननिखौबो आंबो नायगोन बेखिनियानोसै थेंक इउ बेसे साबस्क्राइबार दङ दा आंनिया दासो गोदान नालाय 50ल'सो जादों आरो जेबो नङा खालामलांबाय था अब्लानो जालांगोन आरो ना आंनि चेनेलनि मुङा माइना लाइक आरो शेयार आरो कमेन्ट खालामनो दा बाव लोगोफोर माने कमेन्ट मोनोब्ला एसे गोसोखौ गोजोननाय मोनो आंनिया माने चेनेला गोदान नालाय भिडिअ गैया आरो साबस्क्राइबारबो गैया आरो ओमफ्राय उनाव लागै नाजालांबाय थानोसै आंबो मोजां मोजां भिडिअ होनो ओरैनो आंनि ब्लगाथ' माने संनाय खावनायनिल'सो Hey guys,
Diwali official. Ang isa Diwali official. 17 ni kacau tu mana? Wow. Lagaw. Sabai ko ba hobe thawa kita ni sih. Ang dini voice ko mani berat mo sa mga pichang sa ibar bimal Diwali. Puri guru. Diwali soalnya apa itu kan? Ke bawah. Apa anda itu?